दिपेन बर'आ ओरैबायदि मोनसे पस्ट लिरदों आरो हाग्रामा सोर पावार होखो बिसोरनो रायजोफोर दिनैनि दिनाव बे भिडिअखौ जों बानायाब्ला जाथारा आरो साफ्रोम इउटुबार साफ्रोम फेसबुक बाहायगिरि साफ्रोम क्रिएटर्स नोंथांमोनखौ आं खावलायदों नोंथांमोना बयबो बिनि सायाव भिडिअ बनायनांगौ आरो सरकारखौ नारसिननांगौ जे जोंनि बिटिसिनि गेजेराव जों थानाय जायगायावनो जों गावनि हायावनो जों दिनै मानो बेबायदि इनाय अनागारिहै जोङो खालामजाबाय थानो गोनां जाखो जोंहा दैदेनगिरिफोर दङना गैया जोंहा लिडारफोर दङना गैया जोंहा दिनै बिटिसि जों एरिया मोनबायब्ला जोङो जुदि मोनसे थावनिखौ जों मोनबायब्ला जोङो जोंनि थावनियावनो जोंनि हारिया दिनै मानो मा जाहोनाव दिनै बारे बारे इनाय अनागार खालामजायो बिनि सायाव जों दिनै बयबो क्रिएटर्सआ दिनै भिडिअ बनायनांगौ दानिया जोंहा मैयानि दिनाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय बे जाथायाव जोंहा दिनै बुंनो थाङोब्ला जोंहा जिहेथु मैयानि दिनाव मोनसे गिलु बालु गिख्रंथाव जाथाय जानानै थांबाय सरलापारानि जिथु माइनावपुरि गामिनि जाय फुंखा बसुमतारी 29 बोसोर बैसोल' बे सासे सेंग्रा बैसो न'खर जादों दुखान होनानै बियो बन लायनो थांदोंमोन बन लायनो थांदोंमोन बे बन लायनो थांनायावनो बेखौ फरेस्टारफोरा इनाय अनागारहै बेखौ गावथारबाय गोबां दुखुनि बाथ्रा गावथारबाय आरो बिनि सायाव दिनै आं हास्थायो जोंनि गासै रायजो राजाफ्रा सापर्ट होनांगौ नारसिननांगौ जोंनि दानि सरकारखौ जेन बिनि सायाव गोख्रों एक्सन लायो मा जाथायनि जाहोनाव मा कारनाव दिनै जोंनि बर' फिसाखौ इनाय अनागारिहै गावथारनो हाखो थांनाय समाव जेब्ला गुबुन जाथिया बिसोरनि थाग्रा जायगाफोरखौ फरेस्ट केम्पफोरखौ बुख्रुबहैदों सावग्लुंहैदों गारिफोरखौहाय अब्ला बै समनि खिथेरखौ दिनै बर'फोरनियावसो लानो मोनबाय नामा जोंहा दिनै सासे इएम दङ दिनै सासे बन लायग्राखौ गावथारनो हादों नाथाय गिदिर गिदिर दंफांफोर जायफोरहा लाब लाब साब थाखाफोर दङ फैसाफोर दङ बिसोरो नोंसोरनि पकेटफोरखौ बुंनानै दिनै गिदिर गिदिर दंफांफोरखौ दानस्रांबायदों लाबोदों खावदों नाथाय बिसोरखौ नोंसोरो जेबो खालामनो हायाखै नोंसोरो बिसोरखौ नाथाय जायहा गोरिब जायहा गैया बिसोरखौ टारगेट खालामनानै दिनै गुलि गावथारदों बियो लाजिथावथाव दिनै हाग्रामाया बिनि सायाव मा बुंगोन बिनि सोलाय बिनि न'खरखौ नायनो थाखाय दिनै सरकारा आखायाव लागोन ना लाया नाथाय थांना थानो थाखाय राहा होनाया बिसोरनि दुखुखौ दिनै फोजोबनो हाया मानोना जिबायदि दुखुखौ दिनै बिसोरो मोननांदों गोरबोआव नांदों आरो जिंगासिनो गोनां जादों दिनै गावनि जायगायावनो दिनै इनाय अनागारिहै गावथारजानो गोनां आरो जोंनि जायगायावनो दिनै जों गावनि जायगायावनो दिनै गुबुन हारिफ्रासो दिनै राजा गारि सावग्लुंनो हायो न' बुख्रुबनो हायो नाथाय जों गावनि बर'आनो जुदि खालामनायमोनब्ला जोंनि बर'आनो जुदि सावग्लुं बुग्लुं खालामब्ला मा खालामगौमोन लोगो लोगो केस फोनांगौमोन लोगो लोगो जेलाव सोगौमोन बुख्रुबगौमोन अनेकथा खालामगौमोन नाथाय थांनाय समाव गुबुन जाथिया खालामबाय मा खालामनो हाखो सिलाइ सेख'दों लाना फैदों सिलाइफोरखौहाय जेबो खालामनो हायाखै गुलि गरसे गावनो हादों सोरखौबा गुबुन जाथिखौहाय नाथाय जोंनि मानसिखौ बै समावहाय जुदि जोंनि एगेन्स्टआव नङामोनब्ला जोंनि हारिनि एगेन्स्टआव नङामोनब्ला बैसोरखौबोथ' गुलि गावगौमोन ना बैसोरखौबो गुलि गावगौमोन नाथाय दिनै जोंनि हारिनि जाबायना बेवहाय जोंनि हारिनिखौ गुलि गावबाय पावारखौ सोर होदों बिसोरना गावथारनो थाखाय बोलोखौ सोर होदों
आसरित साननो गोनां नङा होमबा आसरित साननो गोनां जोंहा दिनै गुबुन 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 समस्थिनि गुबुन गुबुन MCLA फोर दङ जोंनियाव MLA फोर दङ आरो जोंहा दिनै फरेस्ट बिफाननि EM दङ दिनै मा आनफरचुनेट होनबानो जागोन नामा जोंहा एरिया दङ होनबानो जागोन नामा बिदिथ' नङा बाथ्राया जों तदन्त खालामगोन जाया बिनि दायनिगिरि बेखौ साजा होगोन सानसे साननैनि गेजेरावनो जों हमगोन बेबायदि बाथ्रा बुंना जाथाया माब्रै जानाय सासे बन लायनो थांनाय व्यक्तिया माब्रैहाय बिसोरजों गावलायनो हागोन देलाय बुंलाय माब्रै गावलायनो साहस खालामगोन बेसेबां नंखाय बाथ्रा माजों गावलायगोन खैथा गुलि गावगोन मा दङ बिनियाव मा बोखांनो हाखो खैखान सिलाय बोखांखो मा हाथियार बोखांखो गावसे गावनानै इनाय अनागारहै हाग्रा बारियावनो गारना गारबोदों गावसे गावनानै हाग्रा बारियाव गारना गारबोदों बेसे दुखुनांथाव जुदि दिनै सोरबा EM सोरबा MCLA सोरबा MLA नि न'खराव जुदि मानसि थैथोंलाय सोरबा थैथोंलाय जोंनि मानसिफ्राबो लोब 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 थांनानै मा हैगोन श्रद्धान्जलि हैगोन दा ने जोबथा बिदाय हैगोन नाथाय जों दिनै फुंखा बसुमतारीनि जानानै जों दिनै मा आवाज दिखांनांगोन जों बुंनो नांगोन आरो हाग्रामा सोर पावार होखो बिसोरनो सोर पावार होखो मा खालामगोन नोङो दायो जाया गावथारदों बेखौ मा खालामगोन जोंनो बेफोरनि फिननाय नांगौ आरो नोङो होनोबो नांगोन जों गावनि जायगायाव थानानै गावनि हायाव थानानै जों जुदि गावथारजायोबा दिनै सासे गाबोन सासे गावथारजाबाय थायोब्ला बेसेबां सहायनो जों सासे लिडार गैजायै मावरियाफोर बायदि जों जानानै दं दायो जोंथ' मावरिया नङा माथो दायो मावरिया जानो नांला जोङो मावरिया जानो नांला जोंहा बिमा बिफाफोर दङ दायो दैदेनगिरिफोर दङ दायो जों मानो मावरिया जाबावनो नोंसोरखौ रायजोखौ मोजां सलायथों रायजोनि मोजां मावथों होननानैनोथ' दिखोनानै हरबाय जुदि पावार मोनाब्लाथ' बिसोरो जानला मोनला गावथारनो हाया दे दंफांखौनो दानबाय दे हा हैबायानो दे नियम खान्थिथ' दं नियम खान्थिनि गेजेरजों हमना लाबो नांगौबा गावथारलायनो हानाय सोर होखो जोंथ' बिनि दायखौ जों EM नो होआब्लाबो जोङो जोंनि चिफनो होनांगोन दायनिगिरियाथ' जोंनि चिफआनो खारन पावारखौ होआब्ला सोर गावथारनो हानो पावारखौ मोनाब्ला सोर बुथारनो हानो अना खानाहै जों बुथारब्लाबो जोंखौ बासायखागोन बासायग्रा दंखायो जोंहा जोंखौ सोर मा खालामनो हानो माब्रै जागोन जोंनि हारिया माब्रै जौगागोन जुदि गावनि हायावनो गावनि जायगायावनो जों सैमा माबायदि गावथार जायोब्ला दिपेन बर'आ ओरैबायदि मोनसे पस्ट लिरदों खौरां बिजोङाव मिथिनाय बायदिब्ला 2 नं मैनागुरि गामिनि निर्मल बसुमतारीनि फिसाज्ला फुंखा बसुमतारी 29 बोसोरखौ रायमना नेशनेल पार्कआव फरेस्ट बिफाना मैया इनायै गावथारो न'खरनि सोद्रोमाया बुंनाय बादिब्ला बिथाङा ओंखाम संग्रा बन लायनो थांदोंमोन फरेस्टनि EM बिथाङा फोरमायदों बियो मोनसे आनफरचुनेट जाथाय बिनि रावाव
सासे सेंग्रा सुबुंखौ माबोरै इनाय गावथारखो मानि दायाव बन लायनो थांदोंमोन एबा जेखियानो जायामोन आयेन बादियै हमनानै सोंनो हायोमोन जेलाव हरनो हायोमोन दाय मावदोंब्ला नायगार नायगार गावथारनायनि मोन्थाइखौ सोर होखो आथिखालाव बिटिसिआव गणतन्त्रआ बेसेबां सोलियो सुबुंनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि दंना गैया दाय मावदोंब्ला आयेन बायदि साजा मोनगोन जिउ फोजोबनायनि नङा बे जाथायनि सायाव मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरनाय जानांगौ आरो दायनिगिरिया साजा मोननांगौ थांनाय माखासे समफोराव हाग्रा ओनसोलाव जाथाय जायोब्ला जनजाति रैखाथि आफादनि मुं लानानै हब्रा बाथ्रा बुंग्राफ्रा दिनै सासे बर' सेंग्रा गोथां गावथारजानायाव बबाव गोमाखो जोंनि बेक्तिफ्रा दिनै बबाव गोमाखो थांनाय समफोराव जायफ्रा हब्रा बुंदोंमोन दिनै बबाव गोमाखो बै मोनसे पार्टियाबो बेनो दिनै बे पार्टियाबो बेनो मोननैबो पार्टिया एखे बै समावबो गावथारजाबाय जोंसार मुसाहारि मोना दिनैबो गावथारजाबाय फारि बोसोरे सासे गावथारजाबाय थायोब्ला मा जागोन जोंनि हारिया मोनसे गेरेमसा हारि होनना बुङो जोंहा दिनै बिमा बिफा गोनां मावरिया नङै मोनसे हारि जाबाय जोंहा लिडारफोर दङ नाथाय जों अब्लाबो मावरिया महर मोनदों बेसेबां दुखुनांथावना दिनै बेफोर पावारखौ सोर होखो नायबिजिरनाय गैया नामा दाय मोनब्ला डाइरेक्ट गावथारनांगौ नामा अर्डारखौ हाग्रामाया होखादों नामा नङाब्ला बोरै गावथारनो हाखो ना जोंनि बिटिसिहा जेबो पावारानो गैया जेखि जाया जोंनि साफ्रोम ससियेल मिडिया बाहायगिरिफोर नोंथांमोना आवाज दिखांनांगौ आरो सैथो बिजिरनायखौ फुंखा बसुमतारिनि न'खरनो होनो नांगौ हामबायसै।